Hi guys, welcome back to my YouTube channel and good morning all of you guys. So guys, finally दिनै जों महाजारला part 4 नि guys shooting start खालामसै माने guys बडी गेप्स थाबाय माने part 3 निफ्राय part 4 माने 1 month जाबाय आरोना जों भिडिअ शुट लायाखैमोन. So guys जों finally महाजारला part 4 नि जों shooting दायो जों start खालामसै guys. बैनाखो जोंनि फेलें शर्ट मुभिखौ एन्ड जाय नायाखै गाइस थ' नायबानो जाबाय जुरि क्रिएसन इउटुब चेनेलाव हगारनाय जाबाय एन्ड जाय नायदो कमेन्ट खालामबानो जाबाय बोरै नायखो ना होमबा स' दायो जों महाजारलानि part 4 नि शूटिं स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर दा जों नै जोंनिया शूटिंखौ स्टार्ट खालामसै बेयावनो नै जोंनिया फेमास बुलाबारि बाबा देवानि बायदि नै जों दिनै शूटिंआव एड जागोन जोंनिया नै फिसाला फंबाय नै नोंसा फिफाया नोंसानि बिफानि सारा टिमियासो नै बिफानि हिनजाव नोंसिनिया ओमफ्राय आं मिथियालै आंखौ मिथिया जेबो मिथिया अखाय आंसो मिथिया हालासो आङो बन्दी जाखानायखा संबाय थायो साला मोजां थांले दायो जोंनिया बुरिया सारा जानाय हैदों जोंनिया नै नागासिनो बिमाया जा डाइरेक्टर आये जालाय केमेरा मायाव गोलै दोनबाय दोनखांबाय माने दिनैसो सानथिले ना दे जाबाय ओके दाय माने जोंनिया जा हिनजावा माने सारा जाना Bye. Lipsing na padre na koro dele na ya. Mira si algo yo sagashiba. Na padre na koro dele. Guys, दायो जोंनि ओंखाम जानायनि सम फैबाय स' ओंखाम जानायनि सिगां नोंथांमोननो मोनसे बेस्ट गेमिं प्लेटफर्मनि सोमोन्दै गाइस बुंनायदों स' बे गेमनि मुङा जाबाय गाइस विनज' बेयाव नोंथांमोना 70निख्रुइ बांसिन गेम गेलेनो हागोन गाइस ओमफ्राय बडि ढेर सारा इनाम जितिनो हागोन आरो लोगोफोर बेयाव नोंथांमोना कल अफ डिउटि आरो फ्रि फायारफोरनि टुर्नामेन्टबो गेलेनो हागोन गाइस ओमफ्राय बिथिं आरो विनज' वर्ल्ड वाराव माने बहुतै रोखोमनि गेमनि टुर्नामेन्ट जायो स' बेयाव नोंथाङा जितियाबो हारिबाबो नोंथाङा जितिनो हागोन लाख रुपिनि इनाम गाइस माने जितिनो हागोन आरो ना चान्स दोङो थ' बेनिखायनो गाइस गेलेबानो जाबाय मानोना फार्स्ट आरो सेकेन्ड गेमफोरा फुरा फ्री विनज'आव ओमफ्राय नोंथाङा विनज' वेलेटनिफ्राय जितिनाय फैसाखौ डाइरेक्टलि गाइस बहुत इजिलि विथड्र खालामनो हागोन आरो ना पेटिएम नङाबा बेंक एकाउन्टआव आरो ना थ' गाइस इन्टारेस्ट किस बाद कि थ' गाइस डिसक्रिपसन दङ बे गेमनि लिंक थ' गाइस थांना गेलेहैबानो जाबाय विनज' गेम प्ले गाइस जोंहालाय फिसाला गिदिरा दाबो फैला आं मिथिया तो गाइस माने दिनै बारा ब्लग बनायनाय जायासै स' बेनिखाय गाइस गाज्रि दामोन माने ओरैबायदि बिजिमोन गाइस मानोना शुटिं आंनो खालामनांगौ ओमफ्राय आंनो डाइरेक्ट खालामनांगौ गाइस थ' बेनिखाय लोगोफोर बारा ब्लग बनायनो हास्लाबासै आरो ना थ' बेनिखाय गाज्रि दामोन थ' गाइस नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि बिहाइन्ड दा सिनफोरखौ दायो बनायनाय गाइस मोनसे रिल्स माने ओरैनो फानि आरो ना जानिमोन होननायखौ Masa ada pang dua. Tahun berapa? 1, 2, 3. No. Top of his head. Yeah. So guys,
गाइस माने दायो जोंनि शुटिंआ 50% थांबाय ओमफ्राय ओरैबायदि गरम ना माने दायो जों ओंखाम जासै आरो ना एसे रेस्ट लानोसै ओमफ्राय जोंनिया बिफाया जोंनिया चेनेल गोदान खुलिदो जोंनिया माबालै लाखि बर' थ' गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय जाय जानायगासिनो थाङा साबस्क्राइब खालामबानो जाबाय ना ओमफ्राय डिसक्रिपसन दङ लिंक हा ओमफ्राय ब्लग भिडिअ आरो जेखि जाया जोंनि फैगोन यास निजा दोङो जोंनिया गुलाबारि बाबा देवानिया लाखि बर' आंनिया उलाबारि बाबा नोंथांमोना माबा खालामबानो मोनगोन यास नङाबा बुमसोरां बर' ना सार्च खालामबानो मोनगोन sang खस्थ' आर्टिस्टफोरा खुग्लाब थ' गाइस फाइनालि दिनै जोंनि शुटिंआ जोब्बाय आरो ना ओमफ्राय सरि गाइस दिनै माने आं माने ब्लग बननो हायासै आरो थ' दिनै जोंनि शुटिंआ माने खानसेयानो फुरा जोब्बाय दै स' जोंनिया जोंनिया बिहामजो माने आं जा हिन्जावखौ ओमफ्राय नै जा माने बाजै ओमफ्राय जोंनिया लाखियाबो गासिनो थागोन डिसक्रिपसनाव लाखि ब्लग oh guys फैगासिनो भिडिअआ बाय द वे दिननि थाखाय बेखिनिसै आरो ना स' बारा ब्लग बनायनाय जायासै गाइस स' बिनि थाखाय सरि एन्ड फैगासिनो गाइस भिडिअआ साननैनि उनाव आंनि चेनेलाव थ' गाइस लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ जों थ' गाइस दिननि थाखाय बाय बाय